बे मा बिमा खिबु मा बेगरनि बियो अबे वाइ बि वाइ बियो हो? हाय हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांदो आरोना। मानोथो बारा गोबाव खालामबाय थानोसै आरोना लोगोफोर, बारा पेक पेक बुखैबाय थाला। थौदो सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदिनोसै आरोना। तो चलिए शुरू करते हैं। नोंथांमोनाथ' बे आंनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै गोबाङानो मिथिखाबाय जानो हागौ भिडिअ मानि थाखाय जागोन। स' जेखियानो जादोला लोगोफोर, बे भिडिअखौ नोंथांमोना सोरबाफोर फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ, सोरबाफोर नुवाखैब्ला बे आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो। माने गोबाङानो आथिखालनि जुगावथ' जल्दि जल्दि फेसबुकफोरावहाय भाइरेल खालामग्रोयोना, नङा होमबा लोगोफोर? ओंखायनो सोरबाफोर नुबायबो जानो हागौ। थ' जियानो जा लोगोफोर, जाय जायफोरानोखि नुवाखै, नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामालासिनो। थ' मेन कारनानो ओरैबायदि लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिगौ, नङा होमबा? दायो जोंनि आसामाव गोबाङावनो बिनि थाखाय दावराव जागासिनो दङ। बेयो मोनसे जाबाय अनलाइन आर्निंनि आरोना, YBY होनना बुङो, नङा होमबा लोगोफोर? जानो हागौ नोंथांमोना बे आंनि थाम्बनेलखौ नायनानै टपिकखौ एसेबाबो मिथिखाबाय मानि थाखाय जागोन, नङा होमबा? थ' जियानो जा लोगोफोर, बे YBYखौनो लानानै नैबे खोमदोन आदाया माबायदि बाथ्रा बुंदों, आं बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय बे भिडिअखौनो दिन्थिनो आखायाव लाबाय आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादो होमब्ला। आंनाव दिनैनिफ्राय आरो वाइ बि वाइ खौ लानानै फन फैबावबा नोंसोरखौ मिथिबाय होनब्ला। दिनैनि भिडिअआहाय रायजोफोर इन्ट्र' सिन्ट्र' गैया, डाइरेक्ट टपिकआव फैखाबाय। आंखौ नै मैयानिफ्राय सानै साथामसो मानसिफ्रा माबा वाइ बि वाइ नि आंनियावहाय फन हरगासिनो, ओइ आंखौ YBY मा बालनो मा खिबु मा बेगरनि मा YBY बियो, आंखौहाय माने हाबनो होगासिनो, माने आंखौ बुजायहरगासिनो सानैसो मानसिया। आरो सासेया बिमा खिबुआ जेराव थाङो बेवहायनो आरामसे जिरायफाहोलायनानै बिराद मोजां बुजायदों, मोनथिबाय। नायदों आङो, मोनथिबाय, आंखौ इसिबां बुरबक बानायनो नागिरदों YBY नो। दा माने नैबे जोंनि माबायावहाय अल आसाम ना मा होनो बेवहाय गोसारगासिनो, जोंनि BTR आवबो बिराद माने YBY नि फाग्ला जाजोबगासिनो दं, बयबो मालदार जाजोबगासिनो दङ। आम्बानिफोर बायदि माने YBY जों माने बयबो माबामोन बायदि, रतन टाटामोन बायदि जाजोब्बाय। बिथांमोनहा YBY खुलिनानै बिरादनो YBY फान्डआव हाबनानै दामानि बिराद माने मालदार जाजोब्बाय। बिथांमोनहा खामानि दामानि मावनांनाय नंला जाहैदों, मिथिबाय। ओरैबायदि माने मालदार जाजोब्बाय आरोना YBY आव हाबनानै। आंखौबो सानैसो मानसिफ्रा बिराद माने जबरदस्त खालामगासिनो दङ। बे मा बिमा खिबु मा बेगरनि बियो, अबे YBY बियो हो, जायाफ्रा मानो आंखौ इसिबां बुरबक बानायदों। बिराद मानसि बिसोरना ओरैबायदि, आंनाव नै दिनै 20,000 हाबबाय, आंनाव नै दिनै ओरै 30,000 हाबबाय, नै आसि बिमा नोंसिनि बेगर जायाफ्रा मा हाबगोन नोंसिना 18-20 हाजार। बेखौ मानो खोन्थानानै लायाखै नोंसोरो? रिजार्भ बेंक अफ इण्डिया जे नोंसोरनिफ्राय पार्सेन्टेज लायो, बेसे पार्सेन्टेज लायो, बेखौ मानो बुंनानै लायाखै? नोंसिनि बे 20,000 हाबनायखौ नोंसोर मा 20,000बो मोनजाजोबगोन नामा? नैबे खुगाजों जायाफ्रा मा देखायनो फैदों? रिजार्भ बेंक अफ इण्डिया बेसे पार्सेन्ट लायो बुंनानै हो भिडिअआवहाय मोसौफोर, मोनथिबाय। नै बेखौ इसिबां मेलेम गैयि दासाद, मोनथिबाय। जोङो बेफोरखौ गासिबो जोङो इनभेस्टिगेसन खालामजोबखानायसो जाम्बाफोर। नोंसोरो आंखौ बुजायोब्ला जे आङो मैदोम बसुमतारिया नोंसिनि सायाव गोजावनानै हाबनानै नोंसोर जे पार्सेन्टेज मोनजागोन, नै बे आसि बिमायाबो नोंसिनि बे खिबु YBY नो वाइआवथ' एल'ग्रा जायो ना मा जायो, बिगुर एल'खागोनसो बियो YBY नो। जायाफ्रा मानो खोन्थानानै हो रायजोफोरनो, मोनथिबाय। बे YBY आव हाबग्रा मानसिफ्रा मा पार्सेन्टेजआ बेसे लायो रिजार्भ बेंक अफ इण्डियाया? मोसौफोर, आंनाव फन हरनाङा, मोनथिबाय। YBY नि बागै आंनि सिगाङाव आरो दिनैनि उनाव आं भिडिअ फोरमायना होखाबाय दे, मोनथिबाय। आंनाव दिनैनिफ्राय आरो YBY खौ लानानै फन फैबावबा नोंसोरखौ मोनथिबाय होनब्लासो आङो, मोनथिबाय, ओरैसो होजोबगोन आङो, मोनथिबाय, बुजिबायना? आंनाव फन दाहर दे होनखाबाय आङो, सिदा बाथ्रा। आङो YBY नि फैसा जाया आं, मोनथिबाय। आङो खामानि मावनानै जागोन, भाङा सुरा नागिरनानैबाबो जागोन, रिक्सा सालायनानै जागोन, गारि सालायनानै जागोन, गासिबो जाजोबगोन, नाथाय आं YBY नि फैसा जाया। आंनाव फन हरनानै नैबे खर' माथाखौ माने गाज्रि दा खालामहरखा होनखायो आं, सिदा बाथ्राखा। आंनि बे लोगोआनो जा मायानो जा होनखादों आङो, YBY नि बागै आंखौ फाग्ला दा खालामहर दे भाइमोन होनखाबाय आं, सिदा बाथ्रा खोन्थानो। आरो लास्ट भिडिअ होनदों आङो, खोन्थानानै हो नोंसोरो 18,000, 20,000, 30,000 हाबबाय, नोंसोर बे फैसाखौ मोनजाजोबगोन ना? नै खिबाव मोनजाया नोंसोरो, खोन्थानानै हो लरग'फोर। रिजार्भ बेंक अफ इण्डिया नोंसोरनिफ्राय बेसे पार्सेन्टेज लाबाय दङ? जाम्बा लरग'फोर, मोसौ गियान। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायबायानो नङा होमबा? बिथां खोमदोन आदाया माबायदि बाथ्रा बुंलांखो, नोंथांमोना भिडिअखौ जुदि जोबजासिम नायदोंब्ला नोंथांमोना बुजि मोनबाय नङा होमब्ला? आरो जायफ्रानोखि बुजि मोनाखै, नोंथांमोना भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिन, अब्लानो बुजि मोनगोन नङा होमबा? थ' जेखियानो जादोंला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला, आंनि चेनेलावहाय जुदि गोदानबा, नोंथांमोना प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो बेल आइकनखौबो दाबायना हो। आं गोदानै भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैयो आरोना। So thank you so much आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।